लोगोफोर आंना गारिया एन्जर हाबजोब्बायलै भाई नैयाव एन्जर बासाबोबाय गारि सलायनायावनो एन्जर बारनलायना खारदों लोगोफोर नैयाव हाबबाय भगवान मा जाबावगोन गारि बोरायाव आरो लोगोफोर मा होनना बुङो ना प्रब्लेम मानसिनि प्रब्लेमा मालाबाबो जोबखायाना गोबां बुरजा फैसा थाबाबो प्रब्लेम आरो फैसा गैयाबा प्रब्लेम ना लोगोफोर आं बेखौ मानो बुंदों नोंसोर बुजिना मोननाय नङा आं बे बाथ्राखौ बुंथ'ला गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द लोगोफोर दिनैनि भिडिअ जोबोर इन्टारेस्टिं जागोन बे भिडिअखौ जोबजासिम खोनासं बे भिडिअआनो जाहैबाय फंबाय प्रकाश नार्जारिनि सायाव लोगोफोर आङो फंबाय प्रकाश नार्जारिखौ जेबो बुंनो सानाखै आरो आङो फंबाय प्रकाश नार्जारिजों जेबो एगेन्स्ट नङा मोनसे समाव फंबाय प्रकाश नार्जारिजों आङो क'क्राझाराव थानानै बेनि रुमाव ओंखाम जालायनानै सरलपारायाव सानैजों थांलायनानै कार एक्सिडेन्ट जानानै हराव जेनथेनजों मोनफैलायनाय जों सानैजों आङो फंबाय प्रकाश नार्जारिजों जेबो माने एगेन्स्ट नङा आरो आं फंबाय प्रकाश नार्जारिखौ बुंनो गोनां आंहा जेबो गैया नाथाय आं बे भिडिअनि जोबनायाव फंबाय प्रकाश नार्जारिखौ फंनैसो बुंगोन लोगोफोर जोंहा दाखालि बावै गुवाहाटीनि जाथायखौ लानानै गोबां दावराव दावसि जादों नंगौना नङा लोगोफोर आं दा गावखौनो माने ओरैबायदि मोनो पापसो नांबाय सानदों आं गोबां एक्ट्रेसफोरनि नाम लानानै बा आबरियामोननि नाम लानानै बा एक्ट्रेसफोरनि नाम लानानै फैसा आङो बुंना होनाय जादों बेनिफ्राय बुंना होनायनि उनावनो बेयाव गोबां डनेसन सहैनो हादों लोगोफोर आं दा बेखौ गावखौसो गाज्रि मोनबाय आंनानो बुंनाया भुल जाबाय नामा बिना होनाया भुल जाबाय नामा होननानै बेनिफ्राय लोगोफोर आं बै जायगानिफ्राय दाखालि बावैनो फैदों आं बै जायगायाव गैला गोबां मानसियानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदों बनसुआ थांदो जेमसा बहा खारखो बनसुनाव जेबो सोङा नामा आंनियाव नङा गुबुननि भिडिअआव कमेन्ट खालामदों बेनिफ्राय बुंदों जेमसा बेसेबां फैसा हैखो बेनिफ्राय आरो बुंबावदों सोरबा जेमसा गेमफ्रि बायदि जानो हाया गेमफ्रिया बांसिन हैदों आङो गेमफ्रिनि बायदि जानो हाया बेनि सायाव मोनसे मोजां स्पेसियेलि भिडिअ लाबोगोन आङो बेनिफ्राय आङो मा हैदो लोगोफोर आङो जेबो हैनो हायाखै आङो हैनो हायाखैनो होनजागोन लोगोफोर बेखौ हैनाय होनना बुंजाया आं जाखिनि होदो बेखौ होनाय होननानै बुंजाया बेनिफ्राय आरो मा जाबावदो खोथाया एबसुखौ लानानै माने एबसुआ एसेबां हैदों जेमसा बेखौ मानो बुङाखै लोगोफोर फंसे खोथाखौ मोजाङै खोनासं जाय खालि आं भिडिअ बानायनानै होबाय बेयाव लगे लगे आबरिया 10,000 सोना हरबाय बेनिफ्राय जों रायज्लायनानै जों सानैबो दङमोन बेनिफ्राय बे जों हैयैनि आगोलावनो बिनि हौवाया माने आदा मनरन्जना मा सानै बिसोर थांनानै 1 लाख हैदो बेनिफ्राय जों बेखौबो नुवाखै 1 लाख फैसा हैनायखौ जों नुवाखै नाथाय बेयाव सानैनो 50-50 हैदोनो बेनि थाखायनो आङो बिसोरखौबो आं नुवाखै नालाय आं नुवाखैयानो आं मोनथियानो आरो आंनाव भिडिअ फुटेजआनो गैया बिसोरजों रायज्लायनाय आं बेखौ बोरै बुंनो लोगोफोर बेनिफ्राय एबसुनि होनायखौ जेमसा मानो बुङाखै जाय खालि आङो आदा दिफेनजों रायज्लायनानै सावरायनानै जोङो भिडिअ बानायबाय बेनि नेक्स्ट खालि एबसुआ हैदोंनो आं बेयावबो गैया लोगोफोर अब्ला आं बेखौ बोरै निउस फरायनो माने निउस फरायग्राफोरा फरायगोन ना बेखौ आं जाय समाव दङ आंनि सिगाङाव जाय हैदो आं बेखौ भिडिअ फुटेज लादों आं बेखौसो बुंगोन दिनै लोगोफोर एबसुआ हैनायखौ जेमसा मानो बुङाखै लोगोफोर एबसुआ हैबायथ' बेनो जोबोर गिदिर बेखौ जेमसा बुंलायनांगौ बे नङा नोंसोर ओरैबायदि उल्था सानदो बेखौ लानानै फंबाय प्रकाशआ ओरैबायदि होख्रावदों आं लाजिनाय मोनदों आरोना मानो होनोब्ला सोरबा मायबा मोनसे हैदो बेखौ सोरबाया बुंलायनांगौ बे खोथा नङा आङो आबरिया 10,000 हैनायखौसो आं बुंदो बेनिफ्राय मनजुला आब' मनजुलाया 10,000 हरबोदो आं बेखौसो भिडिअ बानायदों आरो आं बेनि गुबुन भिडिअ बानायाखै आरो बेनि उनावबो मा जोंनि गासै इउटुबार्स लोगोफोरा हैदों आरो बेनि उनाव मा बनसुआ हैदों आं बेवहाय गैया लोगोफोर आंहा सम गैया एसेबां बेवहाय थाबाय थानो आङो जाय खालि थांदोंमोन जाय खालि दङमोन बैयाव आं जा भिडिअ फुटेज मोनदों आं जे बै समाव जा मानसि थांदों आं बेखौ भिडिअ बानायनानै होखाजोब्बाय लोगोफोर आरो आङो फंबाय प्रकाश नार्जारि आं बेखौनो बुंगोन फंबाय प्रकाश नार्जारि नोंथांखौ आदा अफ्रिया रायदों
आदा अफ्रि दैमारि चेनेलाव थांनानै नायहैथां नोंनि मियानि भिडिअ'आव आदा अफ्रिया नोंखौ रायदों आरो सार दिपेन बर'खौबो रायदों आरो सार प्रमदखौबो रायदों फंबाय प्रकाश नार्जारि नोङो आदा अफ्रिखौ रायहर आं मानिगोन नोंखौ नों मानो एबसुखौ सोंखारिबाय थायो नों मानो इउपिपिएलखौ सोंखारिबाय थायो होननानै आदा अफ्रिखौ राय आं नोंखौ मानिगोन फंबाय आरो फंबाय प्रकाश नार्जारि दिनैनि दिनाव रावबो रायजो राजाया सोरबा इउटुबार नांलायनायखौ रावबो मोजां मोना आंखौ बड'लेण्ड टाइगारा एसेबां गाज्रि बुंदों थेवब्लाबो आङो बुङाखै मानो होनोब्ला जोंनि रायजो राजाया दिनैनि दिनाव इउटुबार नांलायनायखौ मालाबाबो मोजां मोना आरो फंबाय नोंबो मोजां खामानि मावो नों मावबाय था फंबाय नोंखौ जों जेबो बुंनो थायाखै आरो आं नोंनि एगेन्स्टबो नङा आरो नोङो आंखौ बुंनो गोसोब्ला बुंबाय था आं नोंखौ जेबो बुङा बेनिफ्राय फंबाय प्रकाश नार्जारि जोंनि रायजो राजाया दिनै इउटुबार मानो नांलायनायखौ मोजां मोना आं नों मैया मोनसे भिडिअ होदो फंबाय खोनासंनानै ला जेरिया मिस माबा खालामबाय होननानै बुंदों बेयाव नोंनियाव कमेन्टखौ मा थांदों नाय 1.1K कमेन्ट थांबाय फंबाय गासै मानसिफोरानो नोंखौ मा लिरदों मिथिबायना खोनासं नोङो आङो 6-7टासो कमेन्ट फरायना होनि हा माखासे नोंनि सिगांनि भिडिअनि थाम्बनेल होनायाबो भुल जादों आदा गोथौयै सानना नाय डाइरेक्ट बुंनाय जादों एसे बड' दियानदो बेनिफ्राय बेनि सिङाव गोबां कमेन्ट दंबयो कृष्णा बसुमतारिया मा होनदों खोनासंग आथिखालाव सुबुंफोरा फारफ्रोम बिथिङावनो गोरोन्थि हाबा सोदोबखौल' नेनानै एबा जमनानै थासै जेब्ला एसे गोरोन्थि मोनबाय अब्लानो मुं सुलायबाय थानोसै रोखा सोर मा बुंबावनो मोजां खामानि मावनानै देखायनो थिनदों बेसोरो कृष्णाया ओमफ्राय बेनिफ्राय खोनासंब सानिया बसुमतारि आदा नोंहा नोंनि खामानिखौ सैथोजों मावलां आथिखालनि ओरैनोबा फंसे सोदोब गोरोन्थि बुंब्लानो बखिनो लामा मोनो खोनासं फंबाय बुजिदो ना मा बुंदो बड'दिया बुंखांबाय आरो बुंबावदो बि कुमार बर' मानसिफोरा बिदिनो गावजों गावनो दावराव दावसि जाजोबखायो आदा नंद सुबुं न' सिफै जाना दुखु जाना बयबो बुंखागोन आरो बि खोथाखौ लानानै नांलायबाय थाबा मा जागोन खोनासं फंबाय नोंनो बुंना नोंनि कमेन्टआवनो बिदि थांजोबदो जेम्सजों एमजेनि थाखाय माखासे मानसिफोरा बै जायगायाव नुजाहैनो हायाखै होनना बुंदों मानोना बिथांमोननि खैफोदनि समाव गावजों गाव कन्ट्रोभार्सि जानायखौ लुबैयाखै अब्ला नाय बेनिफ्राय प्रिया गामियारि बर' रायजो राजाफोरा बिदि दावराव दावसिफोरखौ नायनो सुखुवा दे मोजां लामाजों दावगालांनो सानो जेब्लाबो अब्ला नाय फंबाय जोबोद दुखुनांथाव बियो जाथाया जालांबाय मोनसे जायगायाव दा सोरबाया गावजों गाव दावराव दावसि अब्ला बेफोर कमेन्टखौ नाय रायजो राजाया माखौ लुबैयो 1K कमेन्टआव फंबाय गासैबो रायजो राजानि कमेन्टआ बेफोरबायदि गोजा फंबाय अब्ला नाय बेनिखायनो फंबाय आङो नोंसोर गोरों मानसि नोंसोरो इउटुबाव माबायदि भिडिअ बानायनांगौ नोंसोर मिथिगौ 2 लाखनि सायाव साबस्क्राइबार गोनां नोंसोर इउटुबाव माबायदि भिडिअ बानायनांगौ नोंसोर मिथिगौ आंथ' गोदानसो आंहाथ' एसेबां फेमिलि गैया इउटुबाव फंबाय अब्ला नाय दिनै बेफोरबायदि रायजो राजाया मानो कमेन्ट लिरदो रायजो राजाया सोरबा इउटुबार दावराव जानायखौ लुबैया फंबाय बेनिखायनो आङो जेबो गाज्रि बुंनो साना आं नांलायनो साना आंहा नोंजों जेबो एगेन्स्ट गैया आङो आरो बेखौनो रोखा बुङो जों बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ जोङो कुइसन खालामनाया जोंनि थाखाय रोखा मानो होनब्ला दैदेनगिरिफोरनि आखायाव गासैबो गिदिर मानसिया बिसोर गासैबो लिंक थालायजोबो बिसोर गावजों गाव बिसोर रायलायनो हानाय माबा दङ जों गिदिरनियाव सोङाब्ला जों गिदिरखौ लोगो मोननायाव सोङाब्ला जों गिदिरजों रायलायाब्ला गिदिरनियाव कुइसन खालामनानै बेखौ मावना हो होननानै बुङाब्ला मा जागोन रावबो जेबो कुइसन खालामनो हायाब्ला बे बुंनायखौनो खोनासंनानै थाबाय थाबा बोरै जानो दिनै हाग्रामा बिथां बुंनायखौल' खोनासंनानै थाबाय थाबा मा जानो कुइसन खालामाबा रावबो दिनै बिथां प्रमद बर' सार बुंनायखौल' खोनासंनानै थाबाय थाबा मा जागोन रावबो कुइसन खालामाब्ला लोगोफोर आरो दिनै क'क्राझार बायदियाव फंबाय नों थायो गासिबो बर' हारिनि गिदिर गोलावफोरा क'क्राझारावनो थायो हाग्रामा बिथाङाबो क'क्राझाराव थायो प्रमद साराबो क'क्राझारावनो थायो दिनै रायजो राजा बर' हारिनि रायजो राजानि फंबाय बिनानावमोना मा कुइसन खालामबाय थादों मिथिबायना आदा साख्रि मोनगोन होननानै फ्रि रिक्रुटमेन्ट होदोंमोन एबसुआ दिनै मा जाखो आदा प्लिज अननानै
सोङै थां आंखौसो बुंगासिनो दोङो फंबाय प्लिज नों क'क्राझाराव थायो क'क्राझाराव गिदिर गिदिर मानसि थायो आरो नों मिथिगौ आरो नोंजोंनो गासैबो गिदिर गिदिर मानसिया लोगो दंफ्रामो क'क्राझार नोंनि भिडिअ'आवनो जों नुनो मोनो सोर गिदिर गिदिर मानसिया नोंजों दङ नोंनो बुङो नै आं दे एसेबां नै माबाया दोङो नै भिडिअ बानायदो बुङो अब्ला बैसोरनियाव कुइसन खालाम फंबाय आरो रायजो राजानो फोरमायना हो फ्रि रिक्रुटमेन्टनि मा जाखो फंबायमोना ओरैबायदि सोंगासिनो दं आंनियाव अब्ला आङो दिनै मास मोनसेनि थाखाय न'आव फैयो आङो बै बरबरियाव न' बायनायावथ' आं थाबाय थानाया आंहा न'आव खामानि दङ फुख्रि अखा हायै फुख्रिनि दैया लोमजोबनानै नाया खारजोबनोसै सोर मावगोन फंबाय मास मोनसेल' नोंसोर दिनै बोसोर बोसोर न'आव थायो बोसोर बोसोर जायगायावनो दङ फंबाय नोंसोरो मा दिनै मावनो हायाखै गाबोन मावनो हायाखै समफोर मावनो हागोन नाथाय आं मास मोनसेयाव बबे मोनसेखौ मावगोन रायजोफोर फंबाय प्रकाश नार्जारि आं नोंखौ जेबो गाज्रि बुंनो साना आरो मायबा मोनसे गोरोन्थि बुंबायब्ला निमाहा हो सरि लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द